खुलुमबाय लोगोफोर दिनै अफिस गैया आं गोबोरखि लाबोना दोनदोंमोन नाथाय होनो टाइम मोनाखैमोन आरो अफिस थानायखाय दिनै टाइम मोनदोंना बेनिखाय होनोसै इखो ओमफ्राय जिबो सोबाय जि सुनाया बिराद बारा जादों बे कर'ना भाइरास जानायनिफ्राय बेनिफ्राय जि सुनायखौ लाबोना सान्दुङाव बे बिपुल सिट्रिखौ सिनायोना बिराद मोजां मेथाइ खनो आरो बे नेपालि मेथाइनि खनो आरो बे कालिम्पं दार्जिलिंनिफ्राय दाखालिसो जोंनि फ्रेन्ड सासेया बिनि मेथाइखौ इन्ट्रडिउस खालामना होदोंमोन आरो आं बिराद मोजां मोनदों बेखौ खोनासंबाय थानो बुजि मोनाखैबाबो खोनासंबाय थायो आरो बे जि सुनायाव मेल फिमेलनि खोथा थाया थेंक्स टु आवार एडुकेसन सिस्टेम जों उन्दैनिफ्रायनो लवार प्राइमारिनिफ्रायनो गावनि जिखौ गावनो सुनो थाखाय सोलोंबोदों आरो बेनिखाय जों दासिमबो सुबाय थायो दासिम जोङो मा होनो वाशिं मेसिन बायाखै दाबाबो फिउचार प्लानिं खालामबाय थादों आरो उनावहाय बाहायगोन आरो बिनिफ्राय दिनै मा होनो नोरसिं बिलाइजों अमा बेदरनि स्पेसियेल डिश मोनसे बानायगोन बेखौ नोंथांमोना नायलांबानो नुनो मोनसिगोन आरो लोगोफोर आं दासो फैदों नोंथांमोननि सिगाङाव बे आं दिनै जोगोनार हानो नागिरदों दिनै लान्चआव जोगोनारनि ओंख्रि बानायगोन ओमफ्राय नैबे आंथ' रेडि खालामना दोनखाबाय दुगैखांनायनि सिगां आरो दा नैबे आलु ओमफ्राय मुला बेदर आरो नैबे मुलानि बिलाइ भाजा एवगोन आरो दिनै जोंनि लान्चनि जे स्पेसियेल ना माने सेन्टार अफ एट्राक्सन बे जाहैबाय नैबे अमा ओमफ्राय अमाजों नैबे नोरसिं बिलाइखौ एसे गुबुन स्टाइलाव संगोन दा लोगोफोर नै आं जि नोरसिं बिलाइजों अमा बानायगोन ना नैबे मोजाङै सुनानै एसे फोरानना लाखाबाय दा बिदि सारायाव आरो माने मा होनो थाव होआलासेनो दा बिदिनो बे नोरसिं बिलाइखौ एसे सम रस्ट खालामना लागोन आरो बिदिनो एसे सम बिदिनो थाव होआलासेनो माने एवबाय थाबानो जाबाय आरो बिदि सानफ्रोमबो माने अमाखौ एखे स्टाइलाव संबाय थायोना बानानै एसे गुबुन स्टाइलाव संगोन होननानै सानबाय आरो ओंखायनो बिदिनो बानायनोसै ओमफ्राय आं भिटामिन सि जानोसै मोनसे आंबो जायाखै भिटामिन सि गरसे जानोसै कर'ना भाइरास एकदम माबा खालामना होदों भिटामिन सि दखानाव थांबाथाय फार्मासियाव थांबाथाय बिसोरो माने बारा होनो नागिरा अनलि एक पात्ताल' होयो आरो सबानो लांबाय थायोना बेनिखाय स्टकआ बिसोरो जोबां जादों आरो ओंखायनो सोङो आरो एक पात्तासो ज्यादा नहीं मिलेगा हमें दाम बिदि होनखायो दा लोगोफोर आङो नैबे नोरसिं बिलाइ रस्ट खालामनाया जाबाय दा बेखौ जों मिक्सियाव ग्राइन्ड खालामना लागोन आरो दिनै बेबायदिनो बानायनोसै गोदान स्टाइलनि अमा नर्मेल माने मा होनो दुन्दिया बायदि होआ आरो बेखौ उनावहाय जे गार्निशिं खालामना होयोना बे टाइपनि नङा एसे गुबुन स्टाइलनि आरो करी पत्ताजोंनो बेनि मेन ग्रेभिया जागोन आरो देखते रहिए आप लोग मैं कैसे बनाती हूँ करी पत्ता के साथ अभी इसको ग्राइंड कर लेंगे जाबाय ना जाबाय मोजां ना बेयाव कारि पत्ताखौ मोननो थाङा मालाबासो मोनो जों मैया गंथामसो दखानाव थांनायनि उनावसो मोनदों जोंनावथ' कारि पत्तानि बिफाङा फिसा थाङा बे देरखायानो जोङो बे खेबथाम खेबब्रैसो जाबाय कारि पत्तानि बिफां लगायनाया नोरसिं बिलाइया जाखायानो जोंनाव बेयाव पुदिनाया बिराद ग्र' खालामो नोरसिं बिलाइया जानो नागिरा आरो आं दिनै अमायाव थाइसे आलु होगोन नॉर्दर्न डिशेस में तो आलू होता नहीं है मीट में लेकिन हमारे साइड में हर चीज में आलू डालता है मछली हो चिकन हो मटन हो सब में आलू ही आलू होला जाबाय अमाया एरैबाबो थाव थावैनि दा भेज आलु होनायखाय नुवाखिसै
बेनो जाबाय लास्ट बेच लोगोफोर जों नोंथांमोनखौ दाखालि जों अमा लाबोनाया बे लास्ट आरो दानबेसे थाबाय जों माबा थांदों 2 weeks थांदों 2 weeks 15 days थांदों आरो लोगोफोरबो फैदोंमोन ना बिसोरखौबो जाहोबाय जोङो सबायजों बानायदोंमोन आरो बिराद टेस्टि जादोंमोन दा सामब्राम गोजाखौ होनोसै थाइसेल' होगोन आं बारा होआ अमायाबो बारा होआबो जाया जेबो नङा बिदि ब्रयलार बेदरफ्रासो थाइथाम होबाथाय गोथाव जायो आरो अमा बेदरा गावजों गावनो टेस्टिखाना बेनिखाय बारा जेबो होनो दरकार गैया स्पाइसेसनि गोनां गैया आरो जोंनि अफिसनि मानसिफ्रा होनबाय थायो कर'ना भाइरास जानायखाय बेदर जानायखाय गार बेदर जानाङा जों आरो बारासो जादों बेदर आवगायाव अमाथ' बारा एसां जाबाखैमोन लांबाबो 1 किल' लाबोयोमोन सप्तासेयाव 10 दिननि बा 15 दिननि उनाव 1 किल' दाथ' कन्टिनिउ जाबाय थादों जोङो आरो बिसोरनि अफिसानो सिन्जोना हान्दों आरो अमा जाबाथाय कर'ना जायानो आरो जों सासे ओजानिनो दोङो आरो जोंनि ओजानिनो दोङो बे माबा त्रिपुरानि आरो बेथ' डाइरेक्ट होनखादों जायफोरा अमा जायो बिसोरा कर'ना भाइरास जाया होननानै दायनो सामब्रामाबो एसे गोजा गोजा जाहांबायना दा जों बेदरखौ होनोसै बेनिफ्रायबो मेरला थाव ओंखारखागोन माबायदि थाव बेदरा नुबायना गोबां थाव ओंखारदों अइल बहुत सारा अइल निकला है बानलु गोथां ओमफ्राय हाइजें जिरा ओमफ्राय सामब्राम गुफुर देनायखौ होनोसै जिन्जार गार्लिक चिली पेस्ट ड्राई चिली ग्रीन चिली जिन्जार एन्ड गार्लिक और इसके बाद हम लोग जो हमारा मेन कड़ी पत्ता है ना उसको ग्राइंड करने वाला कड़ी पत्ता उसको हम डाल देंगे इसके बाद से लोग दा बे कारि पत्ताखौ जों नुनाय नङा खिन्थु फ्लेभारा बिराद मोजां जागोन आरो बिनि मोदोमनाया बेनि smells good दा जोङो संख्रिखौबो होनोसै Wow, it looks delicious. Này Jim răng để này răng đi về đây nè. Theo cái đi năng cái rồng lá sẽ về thao á, không là làm đó. Này lấy về rồi này, xíu là làm vậy. Ra rồi nghe về hải. Này về đèn này masala đi. Đi. कालारा जि मोजां जादों नालाय नरसिं बिलाइखौ गुन्दै खालामनानै होदोंना बेनिखाय बिराद मोजां कालारा बे माबानि बायदि जादों खिफि बेन्दोंनि बायदि आरो माबानि हिसाबै जादों मा होनो नारजिजों एवनाय अमा बेदर जों दा न'निफ्रायथ' लाबोनो हाया नारजिखौ गावनो बानायसिगोन आरो साननैसोनि उनाव जुदि जोङो मोनो आरो बाजारावथ' दा पुलिसजों सावराय थांनायसो बोरैबा मोनोना जुग लिप्स मोनबा जों लाबोनानै बेखौ बानायगोन आरो दा लोगोफोर जों बेदराव एसे चिली पाउडार होनोसै अभी हम लोग डालेंगे चिली पाउडर ओरैबाबो बेयो नोरसिं बिलाइ होखानाय ना गोजा एसेबां जाखानाय नङा थेवबाबो आरो एसे बानलु गोसा जाबाबो गोथाव जायो गोथाव नाङो ना बेदरखौ जों सिगाङावनो माहाय एवनानै दोनदोंमोन ना ओरैनो बेनिखाय थाब मोनगोन बारा टाइम लानाय नङा दा जोङो लास्ट खोबनि थाखाय खोबना होनोसै बिथिंबा मा जादों नायनोसै बिनि माबा नैबे बानायनानै माबायाना नैबे स्ट'भआना बिराद खम माने अर जोबनि आरो ओंखायनो बिराद गोबाव जानाङो खम ओरैनो लोगोफोर जोंना बेदरा मोनबायनो एसे टेस्ट खालामना नायदोंमोन मोनबायनो आरो बेदरा जास्ट दैयाल' राननांगौ दा बेखौ बिदिनो खोबालासेनो 5 मिनिटसो बिदि माने दैखौ फोरानना होनोसै बिनि उनाव बेदरा मोनबायबो आरो
देखो गाइस हमारा पोर्क बन गया सिर्फ थोड़ा पानी सूखना बाकी है उसके बाद हम लोग ये खा सकते हैं मतलब लेकिन ये ना जो मूली और आलू का फ्राई है ना अभी भी नहीं हुआ क्योंकि ये स्टोव बहुत स्लो है बहुत धीमी आग में ये पक रहा है ना इसलिए दा बेखौ जों बिदिनो एसे 5 मिनिटसो जोङो लाखिबानो जोंना बेदरा जाबायनो आरो जि मोजां नुदोंना लोगोफोर आंथ' मोजां नुखादों आरो दिनै माने एसे गुबुन टेस्ट मोनदों आरो सानफ्रोमबोथ' एखे सबायजोंबो जायो माने मा होनो अनलाजोंबो जायो बा नर्मेल आलुजोंबो जायो नाथाय दिनै जि माने मा होनो नैबे कारि पात्तानि आरो नोरसिं बिलाइनि फ्लेभारा एसे गुबुन ना ओंखायनो माने मोजां गोथाव मोनदों आरो टेस्ट खालामना नायबायनो हासबेन्डजों आंजों एक पिस What are you doing? Subtitle एड खालामबाय थादों आंनि लोगोफ्रा सासे सानैफ्रा फरायबाय थायो आरो Suggest खालामदों नोंथांमोना भिडिअ बानायनाया हिन्दीयावबो नङा बुजिबो मोना बेनिखाय साबटाइटेलबो गैया बेनिखाय नायनो थाखाय बिराद खस्थ' होननानै बेनिखाय साबटाइटेल एड आवगायावथ' जोङो साबटाइटेल एड खालामदोंमोन आवगायाव नाथाय साबटाइटेल होबा माय टाइम नांगौ ना एडिटिं खालामबा बेनिखाय जों साबटाइटेल होआखैमोन आरो दे खालामबाय था बारा गोबाव गैला दे मोनजागोन ओंखाम आरो दा ओंख्रि जोगोनार संनांगौ आरो ओरैनो लोगोफोर जोंना ओंखामा मोनजोब्बाय बेथिं मा होनो नोरसिं बिलाइजों जे अमा संदोंमोन ना नैबे ओमफ्राय नैबे जाबाय मुलाजों आलु फ्राय बेथिं जोगोनारनि ओंख्रि ओंखाम आरो जों न'आवनो दाख्लै बानायदोंमोन ना आसार नोंथांमोना भिडिअखौ नुवाखैबा बे लिंकआव होना होगोन नैबे जोंनि थाइजौ आसार हममेड थाइजौ आसार बेनोसै आरो जोंना दिनैनि लान्चआ दा जों जानो रेडि खालामबाय बिराद उखैबाय बिराद उखैबाय एकदम थानो हाला लेट जाबाय जानोसै दा नोंथांमोना खोन्थाहरदो माबायदि नुदों आंनि अमा संनायखौ अमा संनायाथ' मोजाङानो जाखागोन जिबाबो बेनो आरो मेन स्पेसियेल नोरसिं बिलाइजों अमा आरो